खन्थाइनि जायगायाव दोनदों बड'लेण्ड बेसेबा गोजानाव गोदान आजाननि रिंखांनाय खोनादोंना अराबो नों दिनै बेसेबा गोजानाव गोदान आजाननि रिंखांनाय खोनादोंना अराबो नों दिनै ना सोरां सौसिनि उन्दुलांनायाव सिमां नुबोदों डिमापुरनि बायखोन्दा नोगोरा गोथां महर मोनफिननायनि ना सोरां सौसिनि उन्दुलांनायाव सिमांसो नुबोदों डिमापुरनि बायखोन्दा नोगोरनि गोथां महर मोनफिननायनि नाङा बुंनो अगायल' मोनो खोनासंनो नाङा बुंनो अगायल' मोनो खोनासंनो उदयाचल बिएससि बिटिसि बिटिआर आरो ना उदां अख्रांनि सिङाव समायना एडेन बारियाव रायजो जानाय आदम इबनि सिमांआ फेलें ना उदां अख्रांनि सिङाव समायना एडेन बारियाव रायजो जानाय आदम इबनि सिमांआदि फेलें रिंखां फैयो मोनसे समनि डिभाइड आसाम 50-50 अनाबोर बे नोंनि सिमांने रिंखां फैयो मोनसे समनि डिभाइड आसाम 50-50 अनाबोर बे नोंनि सिमांने ना नोंनि सिमाङा पुलिस मिलिटारिनि इनाय अनागारजों उपेन्द्रनि लिभ एन्ड लेट लिभ आखाइ खबजबनानै मोन्थोर आवरायनांबाय ना नोंनि सिमाङा पुलिस मिलिटारिनि इनाय अनागारजों उपेन्द्रनि लिभ एन्ड लेट लिभ आखाइ खबजबनानै मोन्थोर आवरायनांबाय राजखान्थिगिरिनि आखाइ खाख्रबजानाय खुगा खाथेजानाय गोथै सहखौ फोजानानै नागिरगोन नों गोजोननाय राजखान्थिगिरिनि आखाइ खाख्रबजानाय खुगा खाथेजानाय गोथै सहखौ फोजानानै नागिरगोन नों गोजोननाय नङा बे होनो हाया अनाबार सिगाङाव गोख्रै दावहा नांनायाव अहिंसानि मोन्थोर गोसोआव आवरायनानै मोनगोन सानसे मसेसनि प्रमिस लेन्ड जेराव सनाथि रुपाथि अनारि रुबुसि मैनाथि मोनि मिनिगाबनायखौ रिंखांनाय खोनागोन जेराव सनाथि रुपाथि अनाथि रुबुसि मैनाथि मोनि मिनिगाबनायखौ रिंखांनाय खोनागोन बिमानि मेगननि मोदैया हुगारजागोन नों लाबोमारबाय आफा बड'लेण्ड हामथारबाय नों लाबोमारबाय आफा बड'लेण्ड हामथारबाय लिरगिरि मुस्लिमा हेलेन दैमारि मोनसे गोजोननाय आं मोनदों जोंहा भाइ बस्रि बिथाङा दा एसे सिगां मोसानानै थांबाय जोंहा क्लासाव बियो गथै कलेजाव फैबानो सिरि थायो खोमा रावबो गोसोनि साननायखौ बेबायदि फोरमायग्रा